आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरोबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोनदों आसामाव दाख्लैबावै गोदान न' राननाय नैबे नोंथांमोना नुनो मोनदों पिक्सारनि जोहै नुनो मोनदों सेन्ट्रेलनि एग्रिकालचार मिनिस्टार शिवराज सिंह चौहान बिथाङा फैनानै आसामाव गोबां जाय बिथांमोना पाक्कानि न' मोनाखै बिथाङा नैबेयाव गोबां पाक्कानि न' राननानै होदों। गोबां नोंथांमोना पर्टेलनि जोहै नुनो मोनदों आरो लिस्ट नोंथांमोना नुनो मोनदों। दाख्लैबावै बानायनाय 2.0 गोदान आइडि नाम्बार, बे आइडि नाम्बारनि सार्भे जादोंमोन। बे आइडि नाम्बार, गोदान आइडि नाम्बारनि बेयो न' नामा बेफोरबायदि नोंथांमोना डाउट जादों जानो हागौ। गोबां पर्टेलफोरनि जोहै बुंदों बे 2.0 गोदान आइडिनि न' होननानै बुंदों। बेनिखायनो आं नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै क्लियारिफिकेसन भिडिअ' लानानै फैदों। नैबे दाख्लैबावै आसामाव न' राननाया 2.0 गोदान आइडिनि न' नामा नोंथांमोननो भिडिअ'नि जोहै आपडेट होगोन। आरो गोबां पर्टेलफोराव नोंथांमोना नुनो मोनदों गोदान लिस्ट फैदों होननानै। बे लिस्टखौबो आं नोंथांमोननो भिडिअ'नि जोहै आपडेट खोन्थाहरगोन। मानो होनोब्ला गोबां गोनो गोथो जादों मानसिफोरा। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन दाख्लैबावै इउनियन मिनिस्टार, नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे फट'आव शिवराज सिंह चौहान बिथाङा इउनियन एग्रिकालचार मिनिस्टार बिथाङा फैनानै आसामाव नैबे न'नि साबि होफैदों। गोबां लाख लाख मानसिफोरा आसामाव न' मोनदों। बे न' मोननायफोरा गोदान आइडिनि नामा बेफोरबायदि गोबां डाउट जादों। नाथाय आं नोंथांमोननो रोखा खालामनि बे गोदान आइडिनि न' नङा, बेयो गोजाम आइडि, आगोलनिनो अलरेडि आइडि जानानै थाखानाय आरो अलरेडि बिथांमोना न'खौ लुखांखाबाय। बिथांमोननो आसामनि CM लोगोसे नैबे इउनियन मिनिस्टार शिवराज सिंह चौहान बिथाङा फैनानै न'नि साबिखौ गथायफैदों बा बिथाङा फैनानै नैबे साबिखौ गथायफैदों। नोंथांमोना दा डाउटआ क्लियार जाबाय जानो हागौ। गोदान आइडि दाख्लैबावै जिअ' टेकिं खालामनाय न'नि गोदान आइडि, बे गोदान आइडिनि बियो न' नङा, 2.0नि न' नङा। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो सावरायबावगोन मोनसे बिग आपडेट। बे आपडेटआनो जाहैबाय गोबां नोंथांमोना पर्टेलनि जोहै नुनो मोनदों लिस्ट, गोदान लिस्ट होनानै बिथांमोना फोसावदों। बे लिस्टखौबो जोङो चेक खालामगोन। बे लिस्टआ गोदान मार नामा जों दानिया नायदिनि। आं नोंथांमोननो लिस्टखौबो खोन्थाहरगोन। नोंथाङा बोरै लिस्टखौ चेक खालामनो, जाय बिथांमोना दाख्लै न' मोनबाय बेयो गोदान आइडिनि मार नामा नोंथाङा बेखौ हारसिङैबो चेक खालामनो हागोन। नैबे पर्टेलाव फैनो हागोन। आङो लिंकखौ भिडिअ'नि गाहायाव होखादों। नोंथाङा नैबे आवाज शपआव क्लिक खालामबानो जाबाय आरो बेयाव क्लिक खालामनानै नैबे रिपर्टआव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। रिपर्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नुनो मोनदों नैबे बेनिफिसारि डिटेल्स फर भेरिफिकेसन, बेयाव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन। नोंथाङा 2.0नि नैबेयाव लिस्ट फैयोब्लाबो बे पर्टेलनि जोहैनो चेक खालामनानै नायनो हागोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों आसाम, बेखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन। स्टेटखौ आसामखौ क्लिक खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा गावबागावनि नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामनांगोन। डिस्ट्रिक्टनि उनाव नोंथाङा दानिया नैबेयाव गावबागावनि ब्लकखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। ब्लकखौ सिलेक्ट खालामनानै दानिया नोंथाङा गावबागावनि PCDCखौ सिलेक्ट खालामनांगोन। PCDCखौ सिलेक्ट खालामखांनायनि उनाव दानिया नोंथाङा नैबेयाव इयारखौ, फाइनान्सियेल इयारखौ क्लिक खालामनांगोन। 2000 नैबे 24-25 बेखौ क्लिक खालामनांगोन नोंथाङा। दानिया नोंथाङा नैबेयाव स्किमखौ सिलेक्ट खालामनांगोन। प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणखौ बेबायदि सिलेक्ट खालामबानो जाबाय। सिलेक्ट खालामखांनायनि उनाव नैबेयाव नोंथाङा मोनसे केपसा कड नुनो मोनदों। बे केपसा क'डखौ नोंथाङा नैबेयाव बहायना होनांगोन आरो मोनसे PDF नोंथाङा डाउनलड खालामनांगोन लिस्ट।
PCDC वाइसआव नोंथाङा गासैबो डेटाखौ नोंथाङा नुनो मोनगोन। आं नोंथांमोननो लिस्टखौ देखायना होनि। दानिया नोंथांमोना बेबायदि PDF वाइसआव नोंथाङा लिस्ट नुनो मोनगोन। नैबे लिस्टआ बियो गोदान आइडिनि जोहै फैनाय बे नङा, आगोलनिनो गोजाम आइडिनि जोहै नैबे लिस्टआ फैदों आरो अलरेडि बिथांमोननियाव फैसाया हाबखांबाय। नोंथांमोना नुनो मोनदों नैबेयाव फैसा हाबनायनि नैबेयाव बेनिफिसारिनि नाम आरो नैबेयाव अलरेडि फैसा हाबनायनि नोंथांमोना बेयाव डेटाखौ नुनो मोनदों। नैबेयाव नायबानो जाबाय, बेयाव डेटखौ नायबानो जाबाय फैसाया माब्ला हाबनाय आरो फैसाया बेसेबां हाबदों आरो फाउन्डेसन लेभेलखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। गोबांनियानो बेयाव नैबे कमप्लिट जाबाय आरो गोबांनियानो 1, 2 बेफोरबायदि लेभेलसिम मोनहैबाय। नोंथांमोना नुनो मोनदों नैबेयाव। नोंथांमोना डाउट जानाङा, गोबां मानसियानो डाउट जादों जानो हागौ। बेयो गोदान आइडिनि बेयो न' नङा, बेयो गोजाम आइडि। आसामनि CMआ गावनो रोखा खालामदों आरो नोंथांमोननो भिडिअ'खौ होनानि। আমাৰ যি পুৰণা তালিকা আছিলে, যোৱাবাৰ কেন্দ্ৰীয় মন্ত্ৰী ডাঙৰীয়া আমাৰ অসমলৈ আহোঁতে তেখেতে আমাক 3 লাখ ঘৰৰ আবণ্টন দিছিলে। আৰু যদি আমি নতুনকৈ 3 লাখ ঘৰ পাওঁ, 3,17,000 ঘৰ পাওঁ, তেতিয়াহ'লে পুৰণা তালিকাৰ প্ৰতিজন ব্যক্তিৰে ঘৰ দিয়াৰ কাম আমি সম্পূৰ্ণ কৰিব পাৰিম। मैं माननीय हमारे ग्रामोन्नयन मंत्री, कृषि मंत्री जी को मैं निवेदन कर रहा हूं कि लास्ट टाइम आप जब आए थे उस समय हमारे 6 लाख मकान का काम बाकी था। आपने तुरंत हमको जनवरी महीना में आप गुवाहाटी में आए और 3 लाख मकान बनाने के लिए आपने स्वीकृति दिया। हमने काम शुरू किया। अगर आप और 3 लाख मकान का स्वीकृति हम लोग को दे देते हैं, तब हमारा पुराना जो हमारे लिस्ट थे वो पूरा खत्म हो जाएगा। हम सबको मकान देने में कामयाब हो जाऊंगा।